खर'आबो हामखाबाय सिख्लाफोर नायनो थांनोसै बेयाव थाबाय थाला आं। बहा थांनो ओंखारलायखो? लामा साना थां बेरायनो। मा रन थारैनो मेट्रिक एग्जामा गोरा जामारदों हा? जागोन मायाबा गोरा फ्रियाव नाम्बार मोननायाव पास जाबाय नालाय गोराखौथ' मोनखागोनानो। आरे रन कुइसना आउट अफ सिलेबासनिफ्राय फैदों। आरे गेल्ला भाई मोनसेल'सो कुइसना आउट अफ सिलेबासनिफ्राय फैदों। बेयावनो मा दावराव? आरे टपटिं मेथ्सआ जोंनि समावबो आउट अफ सिलेबासनिफ्राय फैदों खिन्थु जों देग्लायनि बायदि दावराव खालामाखै। राइट रन एकदमबारे 100% राइट। होमबाबो कुइसना एसे गोरलै फैनांगौमोन। आरे बोर्ड एग्जामनि कुइसन बेफोर नोंसोर टिउसन मास्टारा दानाखैथ' जेरै फरायनो थिनदों बिदिनो फैनाय। टिउसन मास्टारखौ बदनाम खालामना। मिथिगौ दे माबायदि नेपटिजम नोंसोरनि। मा नेपटिजम? स्कुलनि टिचारखौ टिउसन लाबा प्रेक्टिकेलाव फुल नाम्बार मोननाय। रन नोङो बिराद अयनाय बुंद्रायबाय दै। आरे एक्सपिरियेन्स दं आंनाव प्रुफ होनो हायो आङो। खालि मूर्खफोराल' सानो बलिउडआवल' नेपटिजम सोलियो होननानै। आरो अबावथो सोलिबावो? आसोल नेपटिजमा स्टार्ट जायो होमबा स्कुलनिफ्रायसो। बोरै? नुवाखै मास्टारफोरा गावनि टिउसननि छात्रखौ माबायदि एग्जामाव खोन्थाना होयो। राइट बाथ्रा बिदिखौ आंबो बुहुत बार नुबोदों। ओइलाय गेलेयाबो गावनि स्कुलनि मास्टारजोंनो टिउसन लादोंमोन नालाय कर्टआव खोन्थाना होदो। होमबालाय माखौथो बखिदों? होमबाथ' मेथ्सनि कुइसना थिगैनो दंमोन। थिगैनो दंथ' आरो बेफोरबायदिनो जानांगौ कुइसना। साला 100 मार्कनि एग्जाम 70बो मोननो नाङा मात्र 30 मोनबानो पास। बेयावनो 45 मार्कनि एमसिकिउ आरोबाव 10 मार्कनि प्रेक्टिकेल। नों मा बुंनो नागिरदों? आरे गेल्ला भाई जोंनि दिनाव मेट्रिक पास जायोमोनब्ला मानसिफोरा न'आलागै फैयोमोन सोर बियो मेट्रिक पास खालामदों होनना। एकदम राइट रन। आरो आजिखालि मेट्रिक पास जानाया दामानो गैया जालांगासिनो साला। आरो सानखान्थिनि कुइसनखौ गोरलै आरोबावैसो। ओइ फ्रि माइरं फ्रि अरुणदय बेफोरबायदि फ्रि मोनै मोनै साला नाम्बारखौबो फ्रि लुगैग्रा जाबावबाय। आरो नाम्बार मोनाबा सरकारा गाज्रि टिउसननि मास्टारा मोजां। बेयावलाय सात्रनि मा दाय? सिस्टेमानो बिदि जालांबाय। दाया सात्रनि नङा दाया जादों गोरों मानसिफोरनि। साला कभिडआव ओरैनो पास खालामना होबाय नो सिंगेल कमप्लेन। जेब्ला मेट्रिक एग्जामनि गेजेराव स्कुलनि टिचारा एमसिकिउ खोन्थाना होयो नो कमप्लेन। जोंनि सारा मोजां बिराद मोजांथार। आरो कुइसन पेपारा बोरैबा लिक जायो अब्लाबो रायजोफोरनिफ्राय नो कमप्लेन। किन्तु सानखान्थिनि कुइसना गोरा जाबाय एबार किन्तु कमप्लेना कमप्लेन साला। किन्तु रन आरे चुप नोंसोरनि बायदिबाथ' बे टिउसन मास्टारनि कुइसन दानांगौ ना। नाम्बारल'सो नांगौ मोनथों ना 60, 80, 90% मोनथों नोंनिलाय मा थांगोन? नाम्बारखौबो लिमिटनि मोननांगौ नङाबा बे नाम्बारानो बजा जानानै खर'आव थाबाय थायो। बोरै? 60% मोननाय सासे गथ'आ मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम पास खालामनो हाया। होमबा बे पारसेन्टखौ माबा आसा खालामना जागोन नामा? कम्पिटिटिभ एग्जामाथ' गोजाननि बाथ्रा। फार्स्ट डिभिजन मोननाय सासे गथ'आ बेंकनि फर्मखौनो फिलआप खालामनो रोङा आजिखालि। एकदम राइट बाथ्रा। आल्टु फाल्टु गथ'फोरानो फार्स्ट सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनो हादोंना बेनि थाखायनो साला मोजां मोजां कलेजफोराव 90% सिङावनो एडमिसन गैया। आरो खालामबावथों दावराव। राइट रन दावराव खालामनो बिसिनि दिना बिदिनो थांगोन। किन्तु जों बिदि नङामोन टपटिं। आरे आं 32% मोनदोंबाबो जों गावनो लिरना मोनदोंमोन। रावबो मास्टारा फैनानै एमसिकिउ खोन्थाना होफैयाखैमोन जोंनो। आरो जों दावरावबो खालामाखैमोन। दानि जुगाव गोरलै एग्जाम होनबा मेट्रिक परिखायानो सबसे गोरलै एग्जाम। एमसिकिउखौ सारा खोन्थाना फैगोन 10 मार्क प्रेक्टिकेलनिफ्राय फैगोन। मात्र 25 मार्कनि लिरनो हाबानो जाबायनो फार्स्ट डिभिजन। फैबायानो निउस लाइभ। निउस चेनेलनिबा आंखाल गैयालै आजिखालि। दुनियायादि मा जालांखोना माबा फ्रिल' जालांगासिनो। होद नोंसोरलाय मलानिफ्राय ज' थालायग्रा जालायखोब्रा बुलायनायानो। बे सिगांनि बाथ्राखौ थांफैलायबाय नामा नोङो? नङाब्रा नोंसोरखौ ज' थानो होनथाराखैमोन ना। अबाव थानो फैदो थांदो नोङो? आंबो नोंसोरजों फैदोब्रा एसे इन्टारेस्ट खालामनो। इन्टारेस्ट खालामनो ना जावनो फैदो नोङो? थैद मा जावलाबायनो फाग्लानो जावा। थांदो बेनिफ्राय। आं थाबा मा जायो देलाय? नोंजोंसो थानो लाजिया बोराय राखाबलायनानै। नोंसोरखौ खोब गोरलै नुयोलै आइनाव नायनो नोंसोरलाय। मदारु बायदि खावलाय थावलाय बुग्लाबजोब्बाय। जोंखौसो आइनायाव नायनो खोन्थादों नोंनो नायथां। नायोब्रा कट' स्टाइल नुयो गाननाय जोमनायफोरखौ नाया मानो जोंनिखौ। ओइ थांदोलै थांदो नों थाबा डिस्टार्ब जायो जोंजों मिलाया नोङो। मा मिलायलायनांगौब्रा फाग्ला। नोंनि बैसोनि मानसिफोरा हाबा जाखांना गथ' गथाय जालायलांबाय। औ माबा राग'नो गिदिं होबाय थायो। बे फाग्ला रावबो फैयाबालाय माथो खालामनांगौ जाखांलाय? हाबा जानो लुगैथारदोंबा बानायना होमोन सोरखौबा। फैगोनलै नोंसो सोरबा अमा बुन्दा रखम जायै जायै गिदिंथिंबाय थागोन। मानसिखौ बिदि जावनालै। माथो मोनबाय थादों जोंखौलाय जों इदिनोखा। होद थांसैलै होमबा थाला नोंसोरजों। बोराय थालिरसो गायग्रा जासिं खोमा सुवादा। जेबोखौनो मावथाराबा सोर हिनजाव फैनांगौ जाखो बेनावलाय? कम्पानिफोराव थांनानै बांगाल हिनजावफोर लाबोना जफैबाबो जायो साला सुवादा। एक्जाम लिरनायानो आंखौसो नारबाय थादों दाखा नोङो। नोंखौ नायाबालाय बोरैथो थानो हानांगौ जाखो? होमबाबो इदि एक्जाम लिरनायावनो इदि नाहरबाय थायो आरो। एग्जामा नोंनिख्रुइ देरसिन जानो हायाना। नोंलाय मानोथो नाहरनाय आंखो? नोंखौलाय आंलाय बहा नाहरखो? नाहराखैबा आं नाहरनायखौ बोरै मिथिखो नों? इस माखोबा ओमफ्राय हानोनो हायो लिरनो? बहा लिरनो हानो नोंनो जाजोब्बाय आंखो। फरायनायावबो गोसो गैला हाबासो जानो लुगैबाय आं।
आंनाव नाबो जाया मा मानो जाया देलाय नोंलाय आंखौ मा मावना जागोन सानैजों ज' मावना जागोनब्रा इखौलाय मा साननांगौ गोनां आं खामानि मावा आंखौ लानो गोसोबा जयै जयैसो जानांगोन आंना मोखाङासो गाज्रि जाजोबगोन बे खामानि मावफायबाय थानांगौबा दे बेफोरखौ बाद दोन न'आव थांसै थौ दे